दिनै 10 नभेम्बर 2021 मायथाइ फुंबिलि समाव बिथां खवृमदाव ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेराव आरो गैलिया। बिथाङा जोनोम लादोंमोन कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि लावरिपारा गामियाव जोनोम लादोंमोन। बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि हारिमुखौ सिबिबोदोंमोन आरो गोबां मेथाइबो बिथाङा सुजुबोदोंमोन आरो रोजाबबोदोंमोन। दतमा बड'फा U.N. ब्रह्म कलेजावबो दासान्दि बिथाङा खेरानि बिबानाव मावगासिनो दङमोन दासिमहालागै। दा अबथिरा बिथाङा जिउ गोमालांबाय। बिथांनि जिउ गोमानायाव जोंनि बर' हारिमुआ गोबाङै दुखु मोननाय फोरमायदों आरो जोंनि दतमा दखरा हारिमु आफादाव बिथांनिसिम दुखु मोननाय फोरमायदों आरो इसोरनिसिम जों आरज गाबो जाहाथे बिथांनि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनो आरो सुखि थायो। बिथांनि थैनायाव जोंहा गोबां खहा जाबाय बर' हारिमुआ। बिथाङा जुदि थांनानै थायोमोनब्ला आरोबाव हाबावगौमोन बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय।